বড়োসকলে অসমৰ ভূমিপুত্ৰ নহয়। আহোম ৰজাই তেওঁলোকৰ কছাৰী ৰাজ্য আক্ৰমণ কৰিছিলে, তেওঁলোক কছাৰী বুলি কৈছিলে, হয় না নহয়? আচলতে কছাৰী আমাৰ গোটেইখিনি মানুহে তেওঁলোকক আমাৰ 1536 চনত আহোম ৰজা চুহুংমুঙে তেওঁলোকক ৰাজধানী ধ্বংস কৰিছিলে আৰু তেওঁলোকে ভূটানৰ পাত দেশত আহি পেলাই থাকি পেলাই এতিয়া তেওঁলোকে বোলে সন অফ দ্য সয়েল। मानाव गेदेर बर' रायजो राजाफोर आरो बर'नि दैदेनगिरि नोंथांमोन आरो माय डियार इयुथ्स, बे भिडिअ क्लिप्सआव नुनाया जोबोद दुखु गोनां बाथ्रा आरो जोंनि बर' हारिनि थाखाय सहायथावै खोथा। बेखौ नुनानै दिनै नोंथांमोन रायजो राजा आरो माय डियार इयुथ्स एन्ड माय डियार जिबि ब्लग फेमिलि आरो बर' दैदेनगिरिफ्रा थै गरम जाना जायाखै। जी चाहता है कि उसको मिलेगा तो यही गोसो जादों। खून खोल रहा है हमारा। दा आं दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामगोन आरो बार बार सोंथि खालामनोसो आङो दिनै बे भिडिअखौ लाबोदों। खम समनि गेजेरावबाबो बे भिडिअनि गेजेरजों आङो इमारजेन्सिब्लाबो सुंद' जागोन भिडिअआ, माखासे प्रश्न आरो माखासे जुक्ति आरो माखासे रिक्वेस्ट आङो नोंथांमोननि थाखाय खालामनो नागिरदों जे दिनैनि समावहाय जोङो जोंनि हारिखौ दिनै मानो बेबादि बबेबा जाथि गस्थिफ्रा नोजोर लाबाय थादों। दिनै जोंनि गेजेराव फिन थुनज्लायनानै हारियारि दाङाबाजि लाबोफिननो नागिरदों नामा? जों इसेबां गोजौआव थांखानायखौ आरो फिन बेक जाफिनजानो गुबुना लुबैगासिनो नामा? अर जोंनायाव गिहि लुदेरना होनो नाजागासिनो नामा? बेखौ जों साननांगोन। दिनै जोंनि गेजेराव बर'नि गेजेराव गोबां संगठनफोर दं, गिदिर संगठन, गावजों गावब्ला फिसा इस्युखौनो गिदिर खालामनानै गाग्लोबहैलायनो हानाय, गावजों गावब्ला सानफ्रोमबो आन्दलन खालामनो हानाय, गावजों गावब्ला गिदिर खोथा बुंनो हानाय गोबां छात्र संगठनफोर दं आरो माखासे ससियेल अर्गानाइजेशनफोर दं आरो बेजों लोगोसे ट्राइबेल अर्गानाइजेशन दङ आरो बेजों लोगोसे जोंहा जाखांफुबाय थानाय लाइमोनफोर दङ, लेखा फरा गोरों लाइमोनफोर दङ, जाय ट्राइबेल स्टुडेन्टफोर दिनैनि समाव सोरबाया जोंखौ आसि थुनानै गावजों गावखौ दोनथ'नानै सोरबाया जोंखौ आसि थुनानै बुङोब्ला बा बुंनो नागिरदोंब्ला बा बुंगासिनो दङब्ला बिथांमोननि थाखाय गसंथानो थाखाय जोंहा बिथांमोन लाइमोनफोर गोरों गोरा बिथांमोनखौ आङो दिनै रिक्वेस्ट खालामो बिनि सायाव एक्सन लानांगौ। बे जाय बेक्तिया बुंदों आक्रासनि लिडार राणा दुत्तदेव बर्मन, बे बिथांखौ नामा भुलबो जानो हागौ, बे टाइटेलफ्रा भुलबो जानो हागौ, जिखुनु जाया बे बेक्तिया राणा बर्मन, बे बेक्तिया दिनैनि समाव बिराद जोंखौ लाजि फोनांनाय बाथ्रा। दिनै बिथां बुंबानो जों मानिनानै लानांगौ गैया। बिथाङा जारिमिननि दिथागिरि नङा। दिनै बबे लेखाखौ लानानै फोरमान होनो नागिरदों बिथाङा? जों बर' जाथिया बेखौ चेलेन्ज खालामनांगौ। जों चेलेन्ज खालामनो ओंखारदों नालाय। जारिमिना मोनस'हायै समनिफ्रायनो जोंखौ बे द्राविडियान सिभिलाइजेशननिफ्रायनो जोङो फैनाय आरो जोंखौ जारिमिना फोरमान होयो। बुरुनजिया बिहा मा इतिहास के बड़ा वो है, हम इसको मानेंगे, चुपचाप सह लेंगे, ऐसा कुछ भी नहीं होगा। इतिहास गवाह है, वो बोलने से हमारे इतिहास में जो लिखा है वो मिट नहीं जाएंगे। इतिहास गवाह है, हम यहाँ का है, हम इंडिजिनियस है, आमी खिलुनजिया, जोङो सान अफ द सयल अफ दिस लेन्ड, बेखौ दिनै मिथिंगायाबो फोरमान होनो हायो। जारिमिना मोनस'हायै समनिफ्रायनो आरो जारिमिना बेखौ फोरमान होयो। बेखायनो जोङो जोंनि मोन्थायखौ मोननो थाखाय सब समय सांग्रां जानांगोन। नै जोंखौ नोजोर होबाय थादों। दा बेखायनो नैबे फैबाय थानाय इयुन जोलै सेंग्रा लाइमोनफ्रा दिनै गोबां गोरों स्टुडेन्टफोर ओंखारबाय। बिथांमोना दिनै बिराद जाथिनि थाखाय मावनो बिथांमोना आवगायबोदों। बिथांमोनखौ वेलकाम। दिनैनि बे खेथ्रआव बिथांमोना गोगोम गिदिर दरना हाबाफारि लानांगौ। बिनि गेजेरजों गोबां खामानि मावनांगौ। बेफोरबादि बुंग्राखौ लुवादखौ जेरै संख्रि होनानै थन्थ्र' होयो बेबायदि थन्थ्र' होनांगौ। आं बेखौनो रिक्वेस्ट खालामबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनाव रिक्वेस्ट खालामबाय, बनसनाव रिक्वेस्ट खालामबाय, बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मनसनाव रिक्वेस्ट खालामबाय, अल बड' सिनियर सिटिजेन फरामनाव रिक्वेस्ट खालामबाय। बर्तमाननि प्रेजेन्टआव सोलिनाय ट्राइबेल स्टुडेन्टफोरनियाव आङो रिक्वेस्ट खालामबाय आरो गोबां दल संगठन राजनितिक दोलोफोरनावबो आङो रिक्वेस्ट खालामबाय जे बिनि सायाव गोबां खोथा बुंनांगौ दं जोंहा।
जाहाथे बेफोरबादि इयुनाव चान्स मोना आरो जोंखौ माजों रुजुदों दानख्लाय सिख्लाय बायदिसिनाजों रुजुदों बेबादि नङा दिनै मोनसे नेशनेलिज्म होननाया अहिंसानि लामाजों थाङो मालाबा बेजोंबो हिंसानि अरखि बेरखांबोयो बेवहाय आनडेम'क्रेटिक थांनांगौ जायो नाथाय नैबे प्रेजेन्टआव बयबो डेम'क्रेटिक वे अहिंसानि लामाजोंसो बयबो डेभेलप खाथा कलमनि गेजेरजोंसो डेभेलप जाहोनायखौ नाजायो दिनै बे बुंबाबो जाया गोदोनि थासारिया आलदामोन दिनै जोङो थाबोजेननायनिफ्रायनो जोंखौ बिश्व दरबाराव सिनायथि होजेननो नाजाजेननायनिफ्रायनो जों जुद्ध नांबोनांदों बर' हारिया बेखौ दिनै गोरों गोरा लाइमोनफ्रा मिथिगौ आरो जायफोर सेनियर आन्दलनकारि बिथांमोनाबो मिथिगौ बेखौ जावले जावले फोरमान होनांगौ गैया नाथाय नैबे बिथांनि सायाव काउन्टार होथारनांगौ फुरा गासिबो काउन्टार होजोबनांगौ बेखौनो आङो रिकुवेस्ट खालामनानै दिनैनि भिडिअखौ सिगाङाव फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ